Thank you ha. 20 taka honoमोन नामा? 20 taka. 20 taka होनोमोन नामा आंखौ? Ayo Biska. 20 taka. Good morning. बयनिसिमबो जोंनि फुंनि गोजोननाय बयनोबो बावहरबाय। जों नैबे रुमाव थादोंमोन। दा जोङो बे रुमाव हरसे थानानै ओरैबायदि मोजां उन्दुबाय। दायो जोङो रेडि जाबाय देलायनो थाखाय। अबाय थाङो? अरुणाचल पासिघाट जों बेरायगोन एसे अरेन्ज कमला कमला मोनोनो लोगोफोर जों बे रुमाव थाबाय थानानै मोजाङै जाबाय लोंबाय आरो दायो फुरा जानानै जोङो दायो देलायखांबाय नै देलायगासिनो लोगोफ्रा जोङो थांसिगोन दा पासिघाट अरुणाचल नायनि नायलांबाय थादों होनबा भिडिअखौ माबायदि जायगा दङ आरो माबायदि बुस्थु माबायदि बेसे गोजान सबखौबो आं नोंथांमोननो देखायगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट बानायबाय थाबानो जाबाय होमबानो अरुणाचल जोंनि बेरायनाय गासै जायगाखौ जोङो देखायहैगोन बेजों लोगोसे जों थांगोन नै सोमखोरावबो खाम नै नोंबो थांगोन दा नोंबो थांगोन मा जाबोगोन नोङो जेबो जाबोआ अरेन्ज जाबोआ माबाखौ अरेन्जखौ मा होनोब्रा बिसोरो अरुणाचलना कमला होनो ना नै बाबुबो थांगोन बेनिफ्राय जोङो थांगोन नै नैबे ब्रादार सल्युशन थांगोन आफ्राय जाबो ना नै आफ्राय जाबो ना जोंनि लोगोफोर आमा कलेज जाबो ना आरामसे बहुत दिन पर आज वीडियो तो सही रखी वो हम लोग वहाँ पर जाके बहुत अच्छा से मनोरंजन करेगा तो अगर आप लोगों को भी मौका मिले कभी तो वहाँ पर जरूर जाएगा क्योंकि बहुत ही खूबसूरत प्लेस है क्योंकि मैंने पहली बार एक बार गया था तो बिदिब्ला थांनोसै ना मा होनो बिदिब्ला जोङो आवगायनोसै थांगासिनो दङ अरुणाचल चलो भाई देखो अब मैं क्या करता अरुणाचल लामा आरोना दाथ' आसामाव दङ थारमाने बेजों थाङोबा अरुणाचल डाइरेक्ट मोनहैसिगोन आरो खोनानो मोनो बे जायगायाव बिराद अखा हायो मानि थाखाय अखा हायो नैबे बिफां लाइफांनि थाखायनो बिराद अखा हायो आरो ना लामाया बिराद मोजां मोनो थारमाने जों बेयाव फैनानै आं फार्स्ट टाइम अरुणाचल दिनै बे लामाजों हाबदों दा आं बिराद ओरैबायदि मोजां मोनो आरो ना लोगोफोर जोङो दायो गेट पास खालामबाय जोङो गेट पास खालामनायाव एसे लेट जाबाय गेट पासखौ ओंखायनो उनाव जोङो सिङाव फैबाय जोङो थांगासिनो दङ बारा गोजान गैला जोङो मा जायगायाव थांगोन जों आंथ' मिथिला जोङो थांनानै नायनोसै आरो ना थाब नायबाय थाबानो जाबाय फैसे फैबाय जोङो एसे खमला जानो स' अलग खुमला शुमला ऑरेंज खाबो ना मतलब हम लोग जाएंगे ना तो वहाँ पर अच्छा से बैठेंगे तो बैठ के कुछ खाना पड़ेगा ना कैसे जाएंगे तो इसलिए हम लोग यहाँ से कुछ मतलब ऑरेंज लेके जाने वाला है और यहाँ पर आप लोग बहुत ही खूबसूरत दुकानदारी के साथ हम लोग ऑरेंज को देखने ये कितना हाँ 300 और ये इसका बैग का नाम क्या है बाम्बू बैग लाखांबाय बेनिफ्राय जोङो गारिसो जानोसै थांनोसै इतना जाबो अरुणाचल प्रदेश लेट्स गो स्टार्ट हम लोग जाने वाला जो बोडा है ना जहाँ पर रंगून फिल्म का शूटिंग किया गया था ना उसका बोडा आने वाला है चलो यार जवाहरलाल नेहरू कॉलेज कमला जाखांबाय अरेन्ज बिराद गोथाव माने जोंनि हजोंनि कमलाफोरनिफ्राय एसे थावसिन आरोना मोजां माने गुबुन देशनि जाबाय नालाय मार जाथार आरो बे हाजोआ समायना टांटां जों ओंखारबाय एसे दै लानोसै जल पानी लेगा ना पानी लेगा ये क्या दुकान तो दुकान का नाम तो मालूम नहीं मुझे भी इतना दैसे लाखानि उनाव आरो जों रोदा होबावनोसै जों ओंखारबाय एसे रेस्ट लानो माने एसे फट' मोननोसो लानोसै माने जायगाया बिराद मोजां मोनो आरोना दा फट' लादों थारमाने जिजों बेबायदि मोजां जायगा गैया नालाय ओंखायनो फट' लानायाव मुखुब जालायथारबाय आंबो लाबाय मा मिसाखौ बुंनो मोननोसै बारा गोजान गैला ओरैबायदि मोजां मोनबाय गोसोखौ बयबो रंजा बाजा फैदों जोङो जि थांनो नागिरदों बेयो जाहैबाय बडाक माबायदि जायगा नायनोसै बडाक आं नुफेराखै फार्स्ट टाइम आं दिनै फैदों
मोनफैबाय बडाक ना मानोमोनलाय बडाक जोङो ओंखारनोसै नायनायसै बेयावनि दैफोर दङ खोमा बेवहाय जों ओंखारनोसै जों गाहायाव थांगोन गुसु आराम मोनदों ना आदा गोजाखै गोजाखै औ आं बिराद मोजां मोनदों मोजां मोनो दा बिदिनो थायोला गोसोखौ एसे बोरैबा मोजां आराम मोनो ने आराम मोनो औ बिराद मोजां मोनो जोङो गाहायाव ओंखारलांनि थारमाने लामाया जोबोद गाहायथार माने होमब्लाबो जों ओंखारलांनि आस्ते आस्तेनो बबेजों मा मोनहैयो नुबाय दानि हाजारै लामाया गासिजों माने ओंखारनाय ओरैबायदि गोजौनिफ्राय जों फैबाय दायो जोङो डाइरेक्ट थांनोसै मोनसे ब्रिज फिसा दं बे ब्रिजआव जों थांगोन ओरैबायदि मेंबाय वाव ओरैबायदि गोजौ दा बे गोजौनिफ्राय जों फैगासिनो दङ जों नायनि बेयाव माबायदि मोनो आरो बे दालाङा माबायदि नायनि दालाङा बेयाव खादों आरोना नै गासै बिदि नै नायदों नै बेयाव औवानिसो होदों नै मोजां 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 खिन्थु गिनायबो मोनलांगोन नामा जों थाबायनायसै गिनायमोन थाबाय सायदो बोरैबा नायबा गिनाय बायदि मोनो आरोना दुदुङाबो टेम्प'आरि नै फिसा फिसा बिदि होदों होनायालाय लहामब्लाबो बिराद गाहायाव आरोना दा आङो माननायसै थांनायसै आरो बेवहायनो दा माबायदि थांनानै नायनायसै ओमफ्राय दालाङा एसे मावो आरोना एसे मावनाय बायदि नुयो थाबायगासिनो दङ ओरैबायदि गाहाय हनै वाव ओरैबायदि गाहाय रोमैनो माने एसे बोरैबा मोनलाङो आरोना थाबायनोहाय आं ससे फैदों ओरैबायदि हिलियो माने ओरैबायदि गाहाय बे मोनसेल' जै बोरैबा माबा जाबाय आरो बिदि जेबो सिनसाब गैला आरोना साहसा थोआ थांबानो ओरै मावो थारमाने ओरै मावो ओरैबायदि मोनो माने बोरैबा मोनो आरोखि थारमाने बेखौनो गिनाय मोनबाय आरोखि थांनोहायनो साहस खालामनानै जेबो नङा बियो जेबो नङा देमाय बायदि हरलाङोब्रा माथो जानाय नङालै मोजां लागिसै जों फैफिनगासिनो दङ एसे आथिं रुबायनाय मानाय मेंनाय मोनबाय ओमफ्राय सिरियाव ब्रिजआव थांनो गोसो दंमोन हायाखिसै थांनो हायाखिसै माने मावनाय हिलिनाय बिराद बोरैबा मोनो आरोना गोसोफ्राव हायाखिसै मेंबाय दुरबल लागिसैना थ' याखौ अरेन्ज खामफ्राव थेंखि लागिसोल' बिसना लागियासै अच्छा गुड अच्छा क्या नाम है इसका हम तो डोको कहते हैं इसको क्योंकि डोको हाँ और यहाँ पर हमारा सिस्टर और हमारा बड़ा भाई ये लोग यहाँ पर दुकान दिए हैं ऐसा वाला आप लोग खरीद देना है ना वो गाड़ी का ड्राइवर है हाजो गाखोनानै मानानै बे हेंगिं ब्रिजखौ गिब्रेनानै फैबाय दायो फैबाय जोङो बेलेग जायगायाव नायसिगोन ना नों गाखोआखै थाङाखैना नोङो थाङाखै माथो नों थांदोंमोन ब्रिज गाखोआखै नों गिदों गियाखै गिदों आंबो गिदों नैबेबो गिदों नैबेनो ओमफ्राय दायो जोङो फैनानै मोनसे बेलेग जायगायावहाय बेबो डेन्जार खानो नोंसो माने आं नुवाखै नालाय डेन्जार खानो आरोखि बेबो थांनि आरोखि माबायदि डेन्जार बियो नायनांगौ नङा सियां ब्रिज नै वा गोथांल'लै बाज्रुमनायसै नामा बाज्रुमाव आं मोनैयाव थैलांग्रो आंनि बिदिब्ला आवगायलाङो ओरैबायदि गोजौनिफ्राय दै माने बोहैयो ओरैबायदि फेमास आरोखि ना बे जायगायाव सिरखियाव बिनि थाखायनो फेमास माने फेमास सोङो होमब्ला दै बोहैयो दा नायनि जोङो माबायदि दै बोहैयो आरो बे जाबाय ओरैबायदि हाजो गोजौनिफ्राय फैयो नै सिरखि नायनोसै बेयाव माबायदि दै बाज्रुमो हा लोगोफोर जोङो थांगासिनो दङ नुबाय आं नोंसानि प्रेक्टिसखौ सिरखिनि
फेमास मोनसे जायगा जाहैबाय नैबे दै बाज्रुम वाटारफल बेनि थाखायनो बे सिरकिया दिनै फेमास आरो दिनै आंनि गोसोआव जोबोद गोसो जादोंमोन माबायदि आरो बबेबा दै फैयो नाथाय दिनै नायफैबाय आङो नैबे खाथियाव आरोना जायगाया जोबोद मोजां अन्थाइजों बुंफबनाय दा बेनिफ्राय बे दै गयो बेनो जाहैबाय सिरकि गोलोम बोथोराव फैयोबाबो बेयाव गोजाङो आरोना आंना गोजांनाय मोन्दों ओरैबायदि गुसु ओरैबायदि गोजौनिफ्राय दै गदों नै ब्रिजआ बेनो नै जोङो फैफिनबाय बेक माने हाजो गोजौनिफ्राय नै गोजौ हाजोनिफ्राय जोङो मांख्लायबोबाय दा जोंनि गारिया नेगासिनो दं गारि गाखोनायसै आरोना खमला बायनो एसे खमला नारें खमला केतना थेंक इउ हा बे 20 थाखा होनोमोन नामा 20 थाखा होनोमोन नामा आंखौ 20 थाखा गोदैखौ नाङा जोङो एसे रल जानो साहा लोंनो दै लोंनो जिरायदों आरोना जोङो दायो मेंनाय देहाखौ एसे थाजिम खालामनो थाखाय नैबे आशा रेस्टुरेन्टआव जोङो हाबबाय बेखौ वादार खुरिसे एथिया खाबु आरो 5 बोसोर जाबाय बा दे बेसेबां होयो सेलारिफोरखौलाय 500 होयो बोसोरावहाय मासाव थिनाव मोजां 5 बोसोर खाथिनो साबसिन दं नोंसोरबायदि माबायदि मावग्राया साब्रै दङ ओमफ्राय माखासेखौ नुवाखै माथो एखे बेथना बेलेग नोंनि बेसेबां होनोमोन 10,500 बैसिनि ओमफ्राय सासेना बिदि खमसिन बारसिन मोजां मोनदों दे होमबा दे बेयावनो मा रेस्टुरेन्टआ जों बेयावनो फुरा जायै लोङै जों ओंखारबोबाय जों दा थांसिगोन आरोना दा माथो बेसेबां जाखो बेबायदि मावनानैलाय सार बोसोर बेसेबां होयो नोङो बेथना 10,000 होयो ओमफ्राय माबाखौ सावनो हाजोबखायो नोङो माबा सावनो हायो माने बिदिनो साहा आमलेट बायदिसिना माहानि नोङो एखे गामि सिमासापुरिनि आङो रौतानि न'खराव साबसे न'खराव जोङो साबा दङ ओमफ्राय गथ'फोर दंना फराया गथ'फ्रा फरायगासिनो मा क्लासाव फरायो 11आव बिदि मावनानैनो फोरोंगासिनो दंना दे मोजां दे मानसिया बिदि माबा मावखानांगौ गावनि न'खरखौ खुंनो हायोना दे मोजां मोनदों बेखौ नों संजोबो माबाजोबो आरो ना आच्छा दे मोजां मोनदों दे जोबोद मोजां मोनबाय दे दाथ' उनाव फैबावगोन जों चिरांनिफ्राय फैदों बिटिआरनिफ्राय फैदों बिदिब्ला जोङो थांनोसै नै बेयाव हाबदोंमोन दा बेनिफ्राय जोङो थांफिननोसै बेरायबाय जाखांबाय लोंखांबाय आरो बेलासि टाइम जाबाय दा जोङो आरो रौना होफिननोसै जोङो जोंनि थाग्रा खनायाव दाबो न'आव थांथ'वा जोंनि थाग्रासो जोङो थांगोन आरो जोबोद मोजां मोनदों मोनसे रेस्टुरेन्ट हाबनानै जोंनि बर' माखासे मावग्रा साथामसो आइजोफोरखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों गासै मावनायफोरखौ मावो बिसोरो थोजासे रोखोमनि 10,000 10,500 मान्थलि खामायो बेनिफ्राय गावनि गथ'फोर फोरोंनाय न'खर खांनाय बे गासैयावबो हेफाजाब खालामो बे सावनायाबो मोजां गाज्रि नङा मोजां मोनो अरुणाचला बेबायदि मोनजानानै गोसोखौ मोजां मोनदों नाथाय बुहुद मोजां मोनबाय बेरायनानैबो आरो बे मोनसे आसार रेस्टुरेन्ट ओमफ्राय बेजों लोगोसे बर' जोंनि मावग्राफोरनि मावनायखौ जों साबसिन मोनो आरोना एसेब्लाबो ने हटेल होन मा होन जायखिया जोंनि मानसिफोरनि मावनायफोरखौ साफासिन मोनो आरो जों ना लोगोफ्राखौ नेनानै जोङो थांनोसै दसेनो थांफिननोसै जोङो दा नयथायाव गारि गाखोगोन